गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि गोबां दाबिखौ लाना क'क्राझाराव बन्सआ रेलि बानजायदों। क'क्राझार मेडिकेल कलेजाव ट्राइबेलफोरनि थाखाय 75 जौखोन्दो रिजार्भ लाखिनांगौ होनना गोख्रों दाबि बर' माहारि फरायसा आफादनि। थाबैनो लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ होनांगौ। थाबैनो 6 शिड्युल काउन्सिलनि 13 आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनथाइ होनांगौ। ट्राइबेल सुबुंफोरखौ इनाय अयथासार खालामनाय आरो बुथारनायखौ बन्द खालामनांगौ। हाग्रा ओनसोलनिफ्राय होखारनायखौ बन्द खालामनांगौ। सोलोंथायारि फसंथानफोराव 75 जौखोन्दो ट्राइबेल फरायसाफोरनि थाखाय रिजार्भ लाखिनांगौ बायदि बायदि दाबिखौ लानानै बन्सआ रेलि बानजायदों। बन्सनि बानजायनायाव क'क्राझार सहरनि ग्रिनफिल्डनिफ्राय क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनिसिम दिहुननाय रेलि हाबाफारियाव बाहागो लायो। बन्सनि आफादगिरि मन्जिल बसुमतारी, गाहाय नेतारि निजोमगोरा ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर आरो फरायसा फरायसुलिफ्रा खौसेथि बाहागो लायो। तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कुमारी खाथियाव थानाय बी ब्रादार्स फिटनेसजों खुंफुंजानाय आर्ट अफ फाइटिं, बडी बिल्डिं एन्ड पावार लिफ्टिं बादायलायनायाव उदालगुरि सान इउनिसेक टीमनिफ्राय जनक दैमारिया देरहासार जानानै सेथि बान्था सनानि मेडेल देरहानो हादों। उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव थानाय भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भेरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ बिथा खालामनानै बर' बिजोंनि फरायसालिफ्राव मुं थिसननायखौ बांहोनाय आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मावथांखिखौ लाना दख'रानि सिङाव थानाय फुब टटलापारा गुदि फरायसालियाव जायगानि रायजो राजा फोरोंगिरि आरो मेलेमजिबिफोरखौ लाना मोनसे मेल जानो थाङो। बे मेलाव हांख्रायनाय बायदियै गाहाय आलासि महरै जिल्ला एबसुनि बुंथिगिरि रहित बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। मैया समबारखालि चिरांनि गुरुबासियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। खारबाय थानाय गंसे सुबुं रोगाग्रा टाटा विंगार गारियाव बिफांनि दालाइ गोग्लैना जाथाय जायो। जाथायजों मोगा मोगि जानाय टाटा विंगार गारि नम्बरा A16AC0719। मख'नो गोनांदि जाथायाव गारि सालायगिरिनि अनगायै रावबो जखम जायाखैसो होनना मिथिनो मोन्दों। श्रीरामपुराव गोबां बिबांनि बायजो हादरनि सिगारेटजों लोगोसे सानै फालांगिरि हमनो हादों। हमजानाय सुबुंनि मुङा अभिजित कुमार आरो सदु काश्यप। हमनाय ट्राकनि नम्बरा 78OSN3435। जोबोद गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड सुपार 50 मिशननि गासै 34 गुन गोनां फरायसाफोरनि गेजेराव 25 फरायसाफ्रा JEE मेन्स आनजादखौ उथ्रिसारबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार जिल्लायाव सोमजिदों मोसौ सिखावनि गिदिर उदखार। मोसौ गलिनिफ्रायनो हरनि समाव मोसौ खावै लांनाय जाथाया क'क्राझार जिल्लानि दाब दाब ओनसोलफ्राव थांनाय 3 दानसो सिगांनिफ्रायनो जाफ्लेबाय थानायखौ खौरां मोनबाय थानाय जादों। क'क्राझार जिल्लानि थिथागुरि, देबोरगाव, बेसरगावनि माखासे गामिफोरजों लोगोसे पाटगाव ओनसोलनि फारि कालाइगाव, काकरमारि गामिफ्राव बे जाथाया सोमजिखांनायनि उनाव फिन थांनाय हराव बे रोखोमसे जाथायानो सोमजिबावदों पाटगाव हालामनि दरसे गामियाव। थिग बेबायदिनो थांनाय मोनायाव हर गेजेरनि खाबु लानानै क'क्राझार जिल्लानि पाटगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय सा सिजुगुरि हालांबाजार गामिनि थागिबि थेंगोना बरगयारि आरो अरबुसि बरगयारिनि माथा मोसौखौबो गलिनिफ्रायनो खावनानै लाङो। थेंगोना बरगयारिनि फिसाज्ला दैमालु बरगयारिया फोरमायबायदिब्ला थांनाय मोनानि हर गेजेरनि समाव रावबो मिथिनो खाबु लानानै थेंगोना बरगयारिनि मानै गिदिर गिदिर हालुवा मोसौजों लोगोसे मासे गाय मोसौखौबो गलिनिफ्रायनो खावना लांनायाव अजद होदों भुगिनांनाय न'खरा।